बिसोरथ' गोरेलनिफ्राय मा जुनार दं आं मोनथिया बिसोरो थाखा फैसाखौ जाया मन'योसो खनसेनो मन'यो खामानि मावा बे खामानिनि फैसाखौ 1 लाख जुदि खामानि दंबा बाहाय 10,000 खामानि मावनानै 90,000खौनो बिसोर जायो आरो जों मिथिगौ जे जाय चिफ EM बिथांमोनानो जुदि 20% जायोबा जोङो सेन्ट्रेल BPFनि डिसिसन मथे जोंनाव दिनै गोलैदों 13 मार्चआव जोंनाव गोलैदों बे हिसाबै जोङो सनिबार रबिबार टाइमाव दिरुननानै जोङो दिनै बे मास केटारिंखौ मेदलांबारिनिफ्राय औवाबारि दाउखिबारि फिल्डसिम खालामदों बाहाय जथेस्थ' जिहेतु जोंहा BPFआ बेवहाय खनफ्रोमबो देरहाबाय थादों खनब्रै जों देरहाबाय बे हिसाबै मानसिफ्रा दाबो जोंना एसेसो दं जेबो प्रब्लेम सोलाय सोल' जानायनि बाथ्रायानो गैया आरो BPFआनो बावखुंग्रि ब्लकआव एखेबारे स्ट्रंथार बिसोरथ' गोरेलनिफ्राय मा जुनार दं आं मोनथिया बिसोरो थाखा फैसाखौ जाया मन'योसो खनसेनो मन'यो खामानि मावा बे खामानिनि फैसाखौ 1 लाख जुदि खामानि दंबा बाहाय 10,000 खामानि मावनानै 90,000खौनो बिसोर जायो आरो जों मिथिगौ जे जाय चिफ EM बिथांमोनानो जुदि 20% जायोबा BCDCनि मेम्बाराथ' जाखागोन बे आल्टिमेटलि जाखागोन बेनिखायनो